सांग्रां जा आरो गाज्रि लामाखौ सोलाय जोंनि अन केमेराया नोंथांनि गथ'नि गाज्रि खामानि मावखुमानायखौ सेबखांनो रेडि नोंथांनि गथ'नि गोरोन्थिनि थाखाय ओंखारगोन नोंथांनि मुं थं आरो सावगारि मा क'क्राझार मा बाक्सा मा चिरां मा उदालगुरि मोनफ्रोमबो जिल्लायावनो निउज मिडिया अन केमेरा सांग्रां जा नङाब्ला ओंखारगोन नोंनि भाइरेल फट' भाइरेल भिडिअ गोजानाव था ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव था जौ जुवानिफ्राय जानगाराव था गावखौनो गुबुननो हगारना होनायनिफ्राय नङाब्ला अन केमेरायाव फैनांगौब्ला नोंथाङा जानांगोन खैफोद नोंथांनि गथ'आ ड्राग्सनि लामायाव दं नामा नोंथांनि गथ'आ रांनि थाखाय सोरजोंबा गाज्रि खामानि मावदों नामा बिदिब्ला खैफोद दं बर' हारिनि सांग्रांथिनि थाखाय फैगासिनो दं EX NDFB आरो जोंनि अन केमेरा नों ड्राग्स जायो नामा नों देहायारि फालांगिजों सोमोन्दो दं नामा ड्राग्स फालांगि नामा बिदिब्ला दिनैनिफ्रायनो बे लामानिफ्राय जानगाराव थादो नङाब्ला फैगासिनो दं नोंथांनि जिउआव खैफोद नोंथांखौ सिग्रोमनो फैगासिनो दं EX NDFB आरो जोंनि अन केमेरा